गया और जाय प्रॉब्लम प्रपोजल हुआ प्रपोजल को दिए खालामदों बे खालामग्रा मानसिफोरखौ आं सोंनो लुबैयो जे नोंथांमोना मा एजेन्डा लानानै बे बाथ्राखौ प्रपोजल खालामदों दिनै जोङो समफोरनिफ्राय गहपुरनि सिम रेगुलेसन गामि सोसननायनि थाखाय प्राइभेट गामि बर' गामि सोसननो थाखाय दिनै आसाम सरकार भारत सरकारजों दिनै खामानि मावगासिनो दिनै कमिसनजों खामानि मावगासिनो गामिनि लिस्टखौ जों होगासिनो दङ सिङाव जों लुबैयाखै सिचुएसन जादों आन्दोलन जादों एनआरसि बायदि बर' बेटा डिसि अफिसखौ गायखुंनाय बायदि थासारि फैदों जों लुबैयाखै खामानिया सोलिगासिनो दङ खामानिया मोजाङै सोलिगासिनो दङ गामिनि लिस्टआ सोलिगासिनो दङ बेबायदि थासारियाव आं दिनै नाम बुंनो नागिराखै बर'निनो सानैसो नेता जायफोरा गोदो 100 खामानि मावलांबाय बिथांमोना दिनै डिस्ट्रिक्टआव थांनानै बे कमिसनखौ गनानै बिटिआरआव 1300 गामि सोनांगौ बिटिआरनिफ्राय गामि दानख'नो नागिरदों बिराद बेसेबां गिदिर गिदिर बाथ्रा बुंदों जों लुबैयाखै बेबायदि खामानिखौ जोङो दुलाराय बर' फरायसाफोरा गावनि टेटआव जि खामानि मावनो नांगौ बे खामानिखौ जों मावगासिनो दङ आरो बेयाव जोङो फावसायनायनि बाथ्रा गैया रायजो राजाया जोंनि सायाव बिश्वास दङ आरो दुलाराय बर' फरायसाफोरा रायजोनि आत्मबिश्वास रायजोनि ट्रास्ट आरो कनफिडेन्स बर' हारिनि अननाय आरो बर' हारिखौ सिबिनाय बेखौ मान मर्यादा होनानै दुलाराय बर' फरायसाफोरा निष्ठायै भलुन्टारि सेल्फलेस हिसाबै खामानि मावबोदों दा बेखायनो जाय गिदिरनिफ्राय दिनै खुगायाव बाहागो लानानै गिदिर गिदिर बाथ्रा बुंनानै बर' हारियाव शान्ति लाबोनो नागिरदों बै गिदिरफोरखौ दिनै सिनायफिननायनि सम जाबाय नोंथांमोन जोङो लुबैयाखै बर' हारियाव दावराव-दावसि बर' हारियाव एना-एनि हिंसा-हिंसि अहिंसा जों लुबैयाखै जों बर' हारिनि खौसेथिखौ लुबैदों बर' हारिनि आफादफोरनि खौसेथि बर' हारिनि गासैबो हारिनि जोङो खौसेथिखौ लानानै जेराव खामानि मावबोदों दा बेखायनो आं गोलाव बाथ्रा बुङालासिनो फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसाफोरा बिटिआर सुक्तिनि मोनफ्रोमबो दफाखौ लानानै खामानि मावगोन केस रिभिउ खालामनाय बिनि जेलनिफ्राय दिहुननायनि थाखाय सरकारा जेरैबायदि खामानि मावदों एसेबां खामानि मावगोन रिहेबिलिटेसन पेकेज होनायनि थाखाय गासिबो दाबि मोनजोबो माखासे मोनबाय माखासे आलादा दङ बिथांमोना मोनगोन बेखौ लानानै दिनै आंनाव गोबां फन फैदों आंखौ लोगो हमफैदों किजानि चिफ बिथांखौ लोगो हमदों डिपुटि चिफखौ लोगो हमदों बिथांमोना निराशा जानायनि बाथ्रा गैया साफ्रोमबो पेइं गेटार जायफोरनि लिस्ट दङ बिथांमोना बे साहाय्यखौ मोनगोन मार्केट फेमिलियाव रां अनसुंथाइ मोनगोन आरो बे बाथ्राफोरखौ लानानै बिटिआर सरकारा दिनै खामानि मावगासिनो दङ सरकारा जाबाय बे सरकारा गोदान बे सरकारा एआइएनसि सरकार बे सरकारनि दैदेनगिरि मानगोनां प्रमद बर' गोविन्द सुंदर बिथांमोना गोदान दिनै सरकारि खामानि मावनायाव बिथांमोननो सम नांगोन सुजुग नांगोन बिथांमोननि खामानि मावनायखौ लानानै धैर्य होनांगोन आरो जोंनि बे सरकारा सानसे साननै 1 मास 2 मास 3 मास नङा बे सरकारा 5 बोसोरनि सरकार आरो बे 5 बोसोरनि सरकारखौ जोङो जोथोन लानानै खामानि मावनांगोन बेबायदिनो रायजो राजाफोरा दिनैनो स्किम नांगौ गाबोन स्किम नांगौ जोंनि लामा दालां स्कुल कलेज गाबोन समफोर 1 2 6 माबा जाजोबनांगौ चेयारमेन मेम्बार नांगौ माबा माबि कर्ट नांगौ बेखौ लानानै जुदि होंगो-दोंगो लायोबा बे सरकारा खामानि मावनो हानाय नङा बांद्राय हुलुस-थुलुस जायोबा सरकारि खामानियाव बिराद जेंना जेंसि फैयो बेखायनो मानगोनां रायजो राजा जोंनि दलनि इउपिपिएलनि बा बिजेपिनि जिएसपिनि मावथि दैदेनगिरि दलनि आंगोनि मानसिफोरखौ दुलाराय बर' फरायसाफोरनिफ्राय आं खावलायनो नागिरदों आइनखौ दिनाव আমার স্কিম আসুনি কাম কাজ যে চেয়ারম্যান মেম্বার বলবাই যেটা হেপাল করা লাগিছে এটো হয় এটা ভালছে সবাই কাম করে উপায় আছে কাম করা হুজুর দিব লাগিব আর এই কাম করা যদি কোনো কাজে আধার দিব লাগিব কিন্তু আমার পরিবেশ হয় যে মুখ চেয়ারম্যান লাগে মুখ মেম্বার লাগে মুখ এটো আসুনি লাগবে এটো স্কিম লাগবে হাজার হাজার অ্যাপ্লিকেশন খালি ঠিকা লাগে আর ঠিকা লাগে মই হুনি করে পাইছো মই একটু হুনি করে পাইছো যে আমার সরকার হারামা করে দুর্নীতিগ্রস্ত সরকার নয় আমার সরকার আছে দুর্নীতি মুক্ত আর খুব হারাম খুব অ্যাডমিনিস্ট্রেশন খুব প্রশাসন আর দুর্নীতি মুক্ত আমি প্রশাসন বিষয় নয় হারামা করে আমি চেয়ারম্যান বিষয় নয় জুড়ে লুটি খাবো রাইজের ফর্ম প্রতি লোকে নিজের ঘর বড়াই দেবো আমি কেন বিষয় নয় রাইজের বিষয় নিয়ে কেন চেয়ারম্যান রাইজের বিষয় নিয়ে নিশ্চয় মনে জানো তো এখানে এই চেয়ারম্যান কি মুভি আছে কি লোক আছে যে খালি চেয়ারম্যান লাগে হয় না তো এই কথাটা আমি নজর দিব লাগিব হয় আমার চেয়ারম্যান দিব লাগিব মেম্বার দিব লাগিব আর আমার পাশে করে চেয়ারম্যান দিব লাগিব আমার ভিসি দেশে খোলা লাগিব কিন্তু এটা পরিবেশ হয় যে আমি চেয়ারম্যান হলে আমি দল ত্যাগ করি চেয়ারম্যান না হলে আমি কাম করব
नोंथांमोन गोबां बाथ्रा बुंबाय गोबां आलासिफोर नोंथांमोन बिबुंथि लाखियो फंसे बाथ्रा आं बुंनो नागिरदों दुलाराय बर' फरायसा आफादनो बे 50 बोसोरनि समाव समाजनि मायथाइनि समाव नोंथांमोना जेरैबायदि जोंनो अननाय सिबिनाय होबाय नोंथांमोनखौ सेवा खालामनो थाखाय नोंथांमोननि जोलै नोंथांमोननि जि इयुन जोलै नोंथांमोननि गथ' गथायखौ दुलाराय बर' फरायसाफोरा खामानि मावनो नोंथांमोना जेरैबायदि खाबु होबाय आरो बे आफादाव थानानै नोंथांमोननि खामानि मावफैनो थाखाय जेरैबायदि खाबु होबाय बिनि थाखाय जों सुख'हायै दाहारा दङ आरो बे दाहारखौ लानानै फैबाय थानाय समाव बड'फानि जि मास्टार प्लान बे मास्टार प्लानखौ लानानै खामानि मावगोन दिनै बर' दाइनथि सोदोबा हाबबाय आसामनि एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज जाबाय भारत राष्ट्रनि सिङाव बर'आनो दिनै माने मोनसे मोजां मर्यादायाव जोंहा रायजो राजाफोरा दिनै सिनायथि मोनबाय आं दहायनो बुंदों जोंनि दरजाखौ ताला मारियाखै जोंनि न'खौ ताला मारियाखै एबसुआ सुक्ति ओरैबायदि खालामनानै फैयाखै जे जोंहा लुबैनाय गैया सिमां गैया एसपिरेसन गैया हप गैया एबसुआ बिटिआर सुक्तिनि दफाखौ लानानैसो सुक्ति खालामदों उननि मोननो गोनां जानानै सुक्ति खालामाखै उननि मोननो गोनां दरजाया खुला जानानै दङ सरकार परिबर्तन जायो नीति परिबर्तन जायो भारताव जेब्लानो गोदान पलिसि डिसिसन फैगोन नङा होमबा बै समाव दुलाराय बर' माहारिया दुलाराय बर' फरायसाफोरा बाथ्रा बुंनो थाखाय जोंनि खुगाया मावनो जायाखै दा बेखायनो रावारि बिथिङाव जोङो जुदि गोदानै जोंनि माने बे ओनसोलखौ लानानै जोङो जुदि गोजौ माने मासि मोननो गोनां दङब्ला जोंनि ओनसोलखौ जुदि गोजौ स्टेजाव लांनो गोनां दङब्ला रावारि बिथिङाव जुदि जेरैबायदि दादोंमोन बेखौबो जोंहा मोननाया क्लियार जानानै दङ खारन जोंनि जि 90 सोदोब अफिसियेल लेंगुवेज आरो राजनितिक फोथारनि गेजेरजों राजनितिक बिजों खामानि मावनानै जोंनि दाबि दावा मोननो गोनां मावनो गोनां खामानिफोरखौ मोननो गोनां दङब्ला बा मोननो गोनां जुदि जोंहा माने माखासे एसपिरेसन दङ राजनितिक बिजों दिनै जोंहा खामानि मावनो थाखाय गोदान मानसि गोदान दैदेनगिरि गोदान नेता बिथांमोना दिनै खामानि मावगासिनो दङ बे मोननै बाथ्राखौ बुंनानै फैबाय थानाय समनि थाखाय बयबो जाहाथे गुबुन गुबुन दिगाव जोङो खामानि मावनो थाखाय साग्रिद जानांगोन रायजो राजाया दुलाराय बर' फरायसा आफादखौ जेब्लाबो माहारिनि आफाद गावनि आफाद न'खरनि आफाद हारिनि आफादनि अनसायलांनांगोन बे बाथ्राखौ आं आपिल खालामनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय गोजोन्थों थेंक इउ